Nih, daya lokasi masuk sufai. Sirai kasih nih dulu. Dan share. Nih, bikin puji ya. Lok lah dengan namanya subscribe. Lok lah kasih nih bang. Ya, siapa nih? Channel tuh subscribe kalam deh. Ada. Behind the scenes berikut ini nih deh, enjoy kalam deh. Oh. Dan share. Mata jadi aku sanbri sengkam menjadi hanbai. Macam apa kesem jadi? Sanbri sengkam menjadi ya. Mana? Jadi bang neng kamu muzak jaga yang micro ini. Lengan jaga kan? Dekhan lit ni menikah mitai, lengan apa? Cikan dong, lengan tanah aku, lagau hat. Oh sar, mana bisa tu? Campung. Hah? Bukan campung. Sar bukan mana tu dengar? Bukan bisa tadi. Bukan bisa. Deh, muka kau naik tambah deh. Ini deh. Iya sih. Wah, ada. Dia apa boy? Dia apa lagi? Piu kau jad, macam tu pura, over. Nih, dah ya, engkar lang lewe are na. Hat, sama apa? Ada ke barna organ hand by disembunyian. Nih, puja nih, engkar na yakin nih. Hayat hayo. Puja engkar na yakin. Nih, kameramen pera lor gazal langsung bayang kamu hujub nane. Mane, dah nih, bitang nama be Mongol, mane Mongol bro ni pera ipu nai. Are Mongol ni next project kan jangan balon tani mede. Are nih biting. Berat bestu sana dengen. Kamu hujub bay nih. Aku siapa yang menjadi santam sakar. Santam sabe na? Karena menaiki nona, duknya menaiki dia terasa sebagai Gusum saja bay. Santam saja, sekolah pernah nana. Actually haba dah kena kandang. Ini aku ada sih, bandar ini dah. Roh, biko dah zatwa. Mane. Masih sudah dili. Nebe project kau mau nane neng taburi munda. Kaham munda. Ampai sudah bisnis awal ke. Awal, gebang mana? Hah? Gebang awal. Gebang awal, bisnis persen minimum. 80 umba sebini ni lameo. Umba tu puja nungai asal dong. Tadi macam channel siapa kali kalau nak ada dah. Oh channel lam ko tana ada. Channel nama Bardeskla Production. Bardeskla Production. Bita apa mana aktor bedai, bita ngak. Kenapa ni kameramen sen? Ni kamera apa kebe, aktor be, editor be, mana sob all in one arena lagu per. Ada bincang nih makeup mina, dah fokus ini. Nama bunga? Bonai asa makeup mana? Dah. Kau sedang ni, kau dah. Bara मोजां नङा थेवब्लाबो माने नोंथांमोननि जि साय दिन्थिनो नाजादों दायो नै माने जोंहा उदां भाया माने स्क्रिप्टखौ नायगासिनो स्क्रिप्टनि माने माबायदि केरेक्टार जागोन मा सिन लागोन बिथाङा एसे नायफा होगासिनो दङ माने एसिस्टेन्टआव दङ आरोना लकेसना मोजाङानो थारैनो जायगाखौ मा होनोमोनलाय दावधारा माने दावधारा फिल्डआव दंफैयो जोङो दायो माने शुटिं दोहौ मुभिनि शुटिंखौ दा बेयावहायनो लानो नागिरदों माखासे सिनफोरखौ नोंथांमोना आं हानायमानिसिम दिन्थिलांबाय थानो नाजागोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरो लोगोसे जायफोर आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला अननानै लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव नोंथाङा नैबे दायो जिथु सावथुन बेयाव नोंथाङा मा रल लादों
भिलेन ओमफ्राय नोंथाङा भिलेन रुल लानानै बोरै मोनदों मोजां मोनो फिल्म नङा आं औ ओमफ्राय नोंथाङा मोनबेसे फिल्म जाखो बायदि बिजों मोनब्रै 2जों मोनब्रै मा खोन्थानो हागोन नामा आदाखौ गेदेर औ ओमफ्राय बिनि उनाव थैस' थांस' औ अरनबारिनि जोलुरजों ओमफ्राय नैबे आरोना नैबे दा सावथुननि मुङा दोहौ ना दा ओमफ्राय फुजायावथ' नोंनि चान्सेस दङ हा दा ओमफ्राय बेसेसो आवगायखो बायदि सुदा मथा-मथि 50%सो थांबाय नामा औ थिगानो दं दे बिदिब्ला ना मानसियानो नै गोसोम जालांजोब्बाय बिराद गोसोम जादों सोदोबो सानसे गाहाम खस्थ' खालामनाय जायोना माने प्रडाक्सन मेनेजार आबो मा होनना बुङो दायथ' लागासिनो दायो नैबे दा सावथुनाव बे सावथुननि मुङा मामोनलाय दोहौ दायो बिथाङाबो केरेक्टार दं बे दोहौआव नोंथांमोना बयबो नायगोन होनना आसा खालामो मा केरेक्टार लादोंलाय नों बेयाव आंना एक्टरनि लोगो आरोना एक्टरनि लोगो साइड केरेक्टार ओमफ्राय नोंथाङा खालामनानै बोरै मोनदों मोजां मोनदों बहुद बिराद मोजां नोंथांमोना माबाफोर बुंनो सानो मानसिफोर माबा मोनसे रायजो राजा जेनेबा नायगिरिफोरखौ माबा मोनसे बुंनो हादों दा बेखौनो आं बुंनो सानो दे जेनेबा दा दोहौ फिल्मा जोंना फैगासिनो दं शुटिंआ अलमस्ट खावसे जोबनानै ओमफ्राय दा जों रिलिजखौ माला जागोन बेखौ खिथागोन आरो लोगोसे नोंथांमोना नायनो दाबाव आरो गासिबोथ' एक्साइटेडखा बेखौ आं मिथिखागौ नायनो फिल्माथ' साबसिन जाखागोन ओरैरखम साबसिन नायनानै बिराद इन्टारेस्टबो एक्सन फुल एक्सन कमेडिबो दं दुखुबो दं गासिबो नुजोबगोन ओमफ्राय जायफोरा माने दुर्गा फुजायाव लांनो गोसो बिसोरो कन्टेक्ट खालामनो हासिगोन आरो हासिगोन दानिफ्रायनो हासिगोन खिन्थु कन्टेक्टखौ सुरु खालामनो हासिगोन आरो ना हासिगोन होमबा नोंथांमोना बयबो नायनो नेलायदो दा फुजानि सिजनाव बयबो नुगोन होननानै आसा खालामबाय दा नै बिथाङा बुंनाय बायदि दङ माने नोंथांमोना सोरबा जुदि बे फिल्मखौ दायो गावनि जायगा बा फुजा सिजनफोराव लांनानै दिन्थिहैनो गोसोब्ला माने कन्टेक्ट खालामनो हासिगोन आरो ना आं नोंथांमोना कमेन्ट खालामहरबानो जाबाय आं नोंथांमोननो कमेन्टआवनो कन्टेक्ट नाम्बारफोरखौ खोन्थाहरनो नाजागोन नोंथांमोना सोरनोबा जुदि नायनो गोसोब्ला फुजाफ्राव ना मा बुङो नै बिराद बेस्थ' एसिस्टेन्ट केमेरामेन बिथाङाबो माने तामुलपुरनिनो माने दा नै लकेल एरियानि दं आरो ना माखासे गेदेर फिसा आर्टिस्टफोरबो दं माने गोबाङानो खस्थ' खालामलायदों बे सावथुनखौ माने मोजां मोनसे मोगथां महर होनो नङा होमबा बयबो बिदिब्ला नायनो आसा थाबाय होननानै आसा खालामबाय नङा होमबा दुर्गा फुजायाव नुलायगोन नङा होमबा भिडिअ बाय बाय